बेखौ नोजोर होनायनि गोनांथि दङ। जिहेतु दिनै थांनाय 27 जानुवारियाव सक्ति जानायनि गेजेरजों बिदिनो ग्रेप्तार जानायनि गेजेरजों नोंथांमोना मिथिमोनो आरो बै मोननो हानायाव जुदि जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन फंबाय बिनानावमोना गिबियाव एसएम निउसनि आं साबायखर बावबाय। दिनै हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 60 बोसोरसालिया जथुम्मा आरो बे खुंगा 60 बोसोरसालिया जथुम्माया जोबोद मेहेरगोनां जादों। बे हालामनि हग्राजुलि हालामनि गासै रायजो राजा आरो गिबियै नैबे अदालबारि दालाइसा आफादनि माबायाव आयनाजुलि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव जादों आरो बे आयनाजुलि एरियानि गासै रायजो राजाफ्रा गोबां गाजा गोमजायै जोंखौ सहाय आरो मदद खालामफैदों। बिनि थाखाय आङो गिबियाव बे हालामनि रायजो राजाफोरखौ आङो गिबि भाबै आङो साबायखर होग्रोगोन। जाहाथे बिथांमोननि बे सहाय आरो मददखौ जों अरायसम बावनाय नङा। बेजों लोगोसे जोंहा दा 12 बाजियाव दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां जयन्त बसुमतारी, आथिखालनि कमिसननि सासे सोद्रोमा, बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथाङा बाहागो लाफैनानै माखासे जोंनि नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव हाबसोनाय बिनि सोमोन्दै रेभिनिउनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जे बाथ्रा बियो एसे साननो गोनां जायो। मानोना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव नोङो रेभिनिउ गामिफोर होननानै बुङोबा बिनि बारा गैसोआ। बांसिनै फरेस्ट ओनसोलानो बारासिन। दा जायनि थाखायनो बे बिटिआर सक्तियाव नोङो रेभिनिउ फरायखाङालासिनो भिलेज होननानै बुंनाय जादों। आरो भिलेज होननानै बुङोब्ला इंराजिनि जे डिक्सनारि, बे डिक्सनारियाव जुदि जों बोलानानै नायोबा नुगोन जे बबेबा मोनसे दखरसे ओनसोलाव नोङो मानसिफोरा ज' थानानै न'खर दानानै थानाय बै ओनसोलखौनो जेनेबा बे जायगाखौनो गामि होननानै बुंनाय जायो। बेखायनो बे भिलेज सोदोबा गामि सोदोब बुंनाय जादों। रेभिनिउ भिलेजनि खोथा बाव फैया। गुबुन फारसे 5.3 दफायाव दङ जे नोङो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006नि जे बेखौ मावफुंनायनि खोथा। दा ओरैहाय सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बे हाग्रा ओनसोलखौ बै आयेन बायदियै 2006आव जे 2006 जे आयेन पास जाबाय, बे आयेन बायदियै जुदि आसाम सरकार भारत सरकारा जुदि मावफुंनानै होयोब्ला खुनु खोथा गैला। बे फरेस्ट भिलेज जाबाय बा नोङो बिदिनो रेभिनिउ भिलेज जागोन, जेराव बे दफाखौ मावफुंनाय लोगो लोगोनो बे ओनसोला माने सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया हाबनाया रोखा जागोनखौ जों नुनो मोनो। दा बियो बिटिआरनि खामानि आरो एसेमब्लि इलेक्सननि बेयाव जेबो हेंथा हयथ' निस्सय जानाय नङा। बिटिआरआ सक्ति बायदियै बे आवगायलांबाय थागोन। बेयाव गामि सोनाय माने हाबनायनि खोथा फैगोन, बे मोनसे। गुबुन मोनसेया जाहैबाय जिथु गामि बारायनायनि खोथा, एसेमब्लियाव निस्सय हयथ' पलिटिकेलि माबा एफेक्ट हयथ' जानो हागौ। बेखौ साननानै राजनितिक भाबै माखासे जिनिसखौ मावथ'नो नाङा होननानै हयथ' कमिसनखौ मोनसे एपिल हयथ' होनो हागौ। आरो मानोना बबेबा मोनसे सिमा बारायनाय माने बे पलिटिकेल माखासे इन्टारफेरेन्सनि बाथ्रा फैयो। जायनि थाखायनो हयथ' बे इलेक्सननि सिगां जुदि जों मावनो हायोबा बेथ' वेल एन्ड गुड जाहैबाय। आद्रा जुदि थायोबा निस्सय हयथ' आरो बे इलेक्सना एसे खामानि मावनायाव हयथ' एसे हेंथा हयथ' निस्सय फैनो हागौ। अफिसाव जोंनो स्टाफ नांगौ, बेखिनिबाबो जों बाजेट मोनसे नांगौ, बेखिनिखौबो दासिम आसाम सरकारनिफ्राय जायाखै। निस्सय खोब खम समनि गेजेरावनो बे खामानिखौ हयथ' सरकारा खालामनानै होगोन। गेजेरावनो दाख्लै बिटिसिनि इलेक्सन थांबाय, बे इलेक्सननि थाखाय जोंनि खामानिफ्रा बन्द' जादोंमोन। गेजेराव जों नुदों जे दाननैसोल' हयथ' जों आरोबाव सम मोननो हागौ। बिनि उनाव आरोबाव आसाम एसेमब्लि 2021 मायथाइनि बे माने बिसायख'थिया जागोन आरो बिसायख'थि जायोबा निस्सय हयथ' जोंनि बे खामानिया थाबथानानै थाथ'गोन। दा 6 दाननि थाखाय दानाय जादों, नाथाय बे 6 दाना अलरेडि दानथामानो बारलांनोसै। दा बेनिखायनो निस्सय हयथ' बेखिनि समाव मावफुंजोबनो हायाबा बेखौ हयथ' बारायनाय एक्सटेनसन खालामनायनि हयथ' निस्सय माबा फैगोन। दा बेखिनिखौनो बुंगोन। थारैनो जेनेबा आसाम एसेमब्लिनि सिगाङाव जुदि एक्सटेनसना जायाब्ला बिनि माबाफोर बेबस्था लाबावगोन नामा? बे बेबस्था लानाया बे आसाम सरकारनि खोथा जासिगोन। जितु जोंखौ 6 मास दानानै होदों। दा 6 मासाव जोङो दासिमबो आगानसेबो आवगायनो हाथ'नाय जायाखै। दा बेखिनियाव जुदि जों जेबो मावनो हायाबा निस्सय, खारन बिटिआर सक्तिखौ लानानै भारत सरकार आसाम सरकारा जोबोद पजिटिभ जे बिथांमोना सक्तिनि लेटार एन्ड स्पिरिट खामानिखौ मावगोन होननानै बुंदों। आरो थांनाय अक्ट'बर दानाव
मास मोनसेनि गेजेराव मोनसे टाइम बाउन्ड सम होनानै माखासे दफाफोरखौ मावफुंनाय जों नुदों। दा बेनिखायनो दिनै बिटिआरआवबो मोनसे गोदान गभर्नमेन्ट फैबाय। दा बे गभर्नमेन्टनिफ्राय मानगोनां चिफ बिथाङा बुंदों जे खामानिखौ माबा स्पिड आप खालामनांसिगौ। दा स्पिड आप खालामनांगौ जायोब्ला कमिसन हिसाबै जोंनो जि जिनिसफोरखौ नांगौ बे जिनिसफ्रा रेडि जायोब्ला कमिसना हयथ' निस्सय खामानि मावनो जेबो उसुबिदा जानाय नङाबा जोंनो जि खामानिखौ होदों बे खामानि बायदियै जों आवगायलांनो हागोन जोंहा फोथायनाय दं। जेनेबा बिटिआर गोरोबथा जानाय थांनाय सेप्तेम्बर दाननि 29 अक्ट'आव आसाम सरकारनिफ्राय जे कमिसनखौ दाना होनाय जादोंमोन। बिटिआर सुक्तिनिनो 3 दफा अल्टारेशन अफ एरिया अफ बिटिआरडि होननाय बे दफानिनो 3.1 दफा बादि कमिसन मोनसे दानानै होदों। बायदियैनो कमिसना थांनाय 2 नभेम्बराव जों गिबि कमिसननि मिटिं जिरायनाय जादों। आरो बे मिटिङाव जोङो गुबैयै सिनायथि लायनाय आरो बेनिफ्राय नभेम्बर दाननिनो 10 आरो 11 अक्ट'आव सुक्तिखारिफोर जेरैहाय एनडिपिनि मोनब्रै हान्जा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ बिथांमोनजोंबो सावरायनाय जादों जे बिथांमोनहा थारैनो नैबे सुक्तिखौ लानानै बिथांमोननि जे मोनसे साननाय हनाय बेनि बागै थियारि खालामनाय जादों। आरो कमिसना सुक्तिखारि हान्जाफोरखौ जों कमिसननिफ्राय खावलायनाय जादों जे नोंथांमोनहा रिटेन भाबै कमिसननो दाखिल खालामनांगौ जे माबायदि बिथांमोननि साननाय हनायफ्रा जे बे सुक्तिखौ लानानै बेनि बागैनो होनाय जादों। आरो जोङो दासिमाव गाबोन थामहिनबा 22 डिसेम्बराव थामथि खेबनि थाखाय जोङो कमिसनाव जिरायगोन। दा बेखिनि समाव आङो बुंनो लुबैदों जे कमिसना दासिमाव गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि खामानिखौ जोङो मावनो हानाय जाथ'वाखै। दासिमबो प्रिलिमिनारि मोनसे अबस्थायाव दङ। दिनै सरकारनिफ्राय सरासनस्रा कमिसन दायोब्ला कमिसना बोरै मावगोन माखौ मावगोन बेखौ लानानै मोनसे गाइडलाइन जायखौ बुंनाय जादों टार्म्स अफ रेफारेन्स बे टार्म्स अफ रेफारेन्सखौ होखानाय जायो। नाथाय नैबे कमिसननि बेलायाव आसाम सरकारनिफ्राय दासिम हयथ' बे कभिड-19 बा बायदिसिना माखासे जेंनाफोरनि थाखाय बिथांमोना हयथ' होथ'नो हायाखै। दा बिनिखायनो जोङो बोरै मावगोन माखौ मावगोन बे जिनिसखौ दासिमबो मोनथियैखाय जों खामानिखौ आवगायनो हानाय जायाखै। खोब सम्भब गाबोननि जे मिटिं जागोन बे मिटिंनि गेजेराव हयथ' जोङो कमिसनानि सिंनि माखासे बाथ्राफोर जोङो सावरायलायगोन। दा बेखिनियानो। दा जोंनो मोनसे अफिस नांगौ। अफिसाबो दासिमबो रेडि जायाखै। अफिसखौ जों लाथ'नो हानाय जायाखै। अफिसाव जोंनो स्टाफ नांगौ बेखिनिबाबो जों गैया। जोंनो बाजेट मोनसे नांगौ बेखिनिखौबो दासिम आसाम सरकारनिफ्राय जायाखै। निस्सय लिरखानाय दङ बेबोथ' जानांगोन। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मा बिटिसि सुक्तिनि टाइमाव जास्ट माने फरेस्ट डिपार्टमेन्टल' होनना बुंनाय जादों। दा नैबे बिटिआर सुक्तियाव फरेस्टजों लोगोसे वाइल्ड लाइफखौबो बेयाव मोनसे दाजाबनाय जाबाय। दा बेखायनो जोंना नैबेयाव नामेरि वाइल्ड लाइफ दङ बा बिदिनो मोननैसो वाइल्ड लाइफ दंबावो आरोबाव। बे जिथु वाइल्ड लाइफखौ बिटिआरआव होबाय जेला अब्लाना बेयाव सिमा बारायनायाव जेबो हयथ' हेंथा जानाय नङा बेखौ नुहुरदों। डाइरेक्टरेटआ जाहैबाय बिटिएडिआव कन्ट्राडिक्सन फैयो सेपारेट डाइरेक्टरेटजों। मानो फैयो होनना बुङोबा जोंना जाहैबाय बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेसनि सेपारेट डाइरेक्टरेट। फारसेजों बिटिएडि बा बिटिसिनिया माने फुल फ्लेजेड बेयाव नोङो गासैबो मिडियामनिनो मोनसे डाइरेक्टरेट दङ। दा बेयाव सिदा सिदियै बै बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि डाइरेक्टरेटआ बिटिसि बा थाखानाय मोनब्रै जिल्लानि डाइरेक्टरेटखौ बियो जेबो अर्डार हरनो हाया। बे माने टेकनिकेल माखासे बाथ्राफोर दङ। नाथाय बेयाव माखासे मेकानिजम बेयाव नोङो माने मेकानिजम बानायनाय जाबाय जेराव बबे जिनिसखौ सेपारेट डाइरेक्टरेटआ बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजआ नोङो बै मोनब्रै जिल्लायाव थाखानाय डाइरेक्टरेटखौ बोरैहाय नों खामानि मावहोगोन बिनि थाखाय बेयाव मेकानिजम माखासे बानायनाय जादों। आरो बे मेकानिजमजों गासैबो बेखौ मावनो हानाय जागोन। दा बाथ्राया फैबाय जे दिनै सेपारेट डाइरेक्टरेटआ बेयाव गुबैयै बायजोनिखौ बांसिनै मोजाङै खामानि मावगोन बिटिआरनि बायजोनिखौ। बेयाव खालि मानोना बायजोनिया बर' मिडियामनि बाथ्रा फैबाय ओंखायनो जेरैहाय नैबे सेपारेट डाइरेक्टरेटनि बेलायाव होननानै बुङोब्ला दिनैहाय सेपारेट डाइरेक्टरेटआ मिडियाम नोङो प्रभिन्सियेलाइज खालामैनिखौ थोंजोङै नङा। जोंहा मोनसे दफा दंबावखायो स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय। बिनि थाखाय मोनसे कमिटि अलरेडि दानानै होदों आसाम सरकारा। आरो बे कमिटिया अलरेडि मिटिं जिरायनानै नोङो साबमिट खालामनो थिनबाय। बिटिएडिनि मोनब्रै जिल्लानि गासैबो
जिनिसखौ मावफुंजोबनानै दासिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साबमिट खालामबाय आरो बिटिआर डाइरेक्टरेट बेनिफ्राय बिटिसिनि सेक्रेटारि एजुकेसननि रायज्लायलायखांजोबनानै दा बिथांमोना आसाम सरकारनाव निस्सय साबमिटआ अलरेडि होखांबाय आरो बेयाव जों सिमा खानानै होदों जे 2019 मायथाइनि 30 डिसेम्बरा लास्ट सिमा जानांगौ माने स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना दा बिनि सिङाव गोग्लैब्लानो गासिबो स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बेयाव जों जिर' कन्डिसननि बाथ्रा बुंदों माबोरैहाय जिर' कन्डिसन जे थांनाय समफ्राव आसाम सरकारा जे प्रभिन्सियेलाइज खालामदों बेयाव डाइसकटनि खोथा बिथांमोना रायखांदों पारमिसननि खोथा बिथांमोना रायखांदों स्कुलाव हा दंना गैया बेखौ रायखांदों हाइ स्कुलबा 30% फार्स्ट पार्सेन्टेज जादोंना जायाखै बेखौ सिमा खादों गुबुन फारसे हायार सेकेन्डारि आरो कलेजनि बेलायाव नोङो कनकारेन्सनि खोथा बुंदों दा बे गासैबो माने कन्डिसना मिलायैखायनो जोंनि स्कुलफ्रा थालांजोबदों दा बेनिखायनो जों जिर' कन्डिसनाव स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै दिनै आसाम सरकारखौ जों दाबि खालामदों सावरायबाय थानाय टाइमावबो भारत सरकारा आसाम सरकारखौबो सेभारेल टाइम्स बुंनाय जादों जोंनि स्कुला मोनसेबो थानो मोना आरो बिदिनो दिनै जागोन आरो